बैसागुआव आलासि महरै बाहागो लाफैबाय, मा सानखांथि फैदों बे समाव? जोबोद रंजानाय मोनदों। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय खुंगा 30थि बैसागु फोरबो फालिथायाव आंबो दिनै आलासि महरै नुजाथिफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयावहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय लैहोर लैहोर रायजो राजाफोरा फैनानै नायफैदों, रंजाफैदों बैसागुखौ। आरो दाब दाब जायगानिफ्राय बैसागु हान्जा फैदों। बेवहाय लांदां बैसागु मोसानायनि बादायलायनाय लाखिनाय जादों आरो बे लांदां बैसागु मोसानाय बादायलायनायखौनो दिनै आङो बेखेवनानै होफैबाय बेखेवगिरि महरै। जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों नुबाय दिनैनि माने गोबां माने जौस्रांफ्रावबो जिहेथु माने रंजालि बैसागो खुंदों, बेयाव नुबाय जोङो जायफोर मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ बहाबा बहाबा गोबां माने लाजि फोनांनायखौ नुदों। दा बे बेलायाव मा बुंनो? औ, माब्लाबा जाफ्लाङो गोरोन्थिया। जों मानसि महरै माब्लाबा फिसा फिलौ गोरोन्थिया जोंजों जायो, मानसियानोथ' गोरोन्थि खालामो। नाथाय रंजानाय बोथोराव बेबायदि फिसा फिसौ खोथाखौ हमाबासिनो जाहाथे जों गावजों गावखौ निमाहा होलायलायनानै रंजालायनानै मोजाङै मोजां जोंनि रंजालि बैसागुखौ जों बारग'लायनायखौ जोङो साननांगौ, जाहाथे जेबो एना एनि जेबो जानाङा। फिसा फिलौ गोरोन्थिया बयजोंबो जाखायो। आं बेखौनो मिजिंथियो जे बेबायदि गोसोआव रावबो जाहाथे हमनानै दाला, गावनि मानसि बा गुबुनखौबो जाहाथे जिखिनि निमाहा बिलायलायनाय बा माबालाय बेफोरबायदिखौ जाहाथे गिदिरल' दा खालाम। मानो होनबा गोरोन्थिया बयजोंबो जाखायो आरो रंजालि बैसागुआ जोङो गासैबो दुखु दाहा बा एना एनिखौ बावनानै जोङो रंजालि बैसागुखौ जोङो फालिनांगौ बा रंजानांगौ बे मासाव। बेनिखायनो आं सानो जे जों रंजानायखौसो गुरुत्थ' होनांगौ, बेफोर एसे नेगेटिभिटिखौ गोजानाव दोननांगौ आरो। देग्लायनि गोदान बोसोरा माबायदि थांनायखौ बावग्रोबाय? देग्लायनि गोदान बोसोरा नैबे रंजालि बैसागुखौ जों जागायबाय आरो देग्लायनि रंजालि बैसागुजों जागायनाय जेरै देग्लायनि 2025 मायथाइया बयनिबो जिउआव गोजोन आरो सोरां लाबोगोन होननानै आं बेखौनो इसोरनि सिगाङाव आर'ज गाबो। आरो बेखिनियावनो आं बुंनो सानो जे खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय दिनैनि नैबे खुंगा 30थि रंजालि बैसागु फोरबोआ जोबोद आब्रुथिनि गेजेरजों जादों आरो जोंनि जिथु बर' हारिनि जिथु रिचुयेल थायोबा जोंनि जिथु मोसानाय मुसुरनाय बा मान सनमान होलायनाय आसार खान्थि जोंनि बर'नि, बेखौ बेयावहाय बिथांमोना आरोबाव जों बयनिबो सिगाङाव दिन्थिनाय जादों। बेफोरबायदि थासारिखौ जुदि जोङो गासैबो बैसागु खुंनायाव जुदि नुनो मोनोबा जोंनि इयुन जोलै, जोंनि लाइमोन बिब' बिनानावफोराबो जोबोद थुलुंगा मोनगोन एबा बिथांमोनाबो सोलोंनो गोनां जोबोद थागोन। मानो होनबा जोंनि बर' हारिमुनि आसार खान्थिया अबेबा अबेबा जोंहा गोमालांनो हमगोन। नाथाय बेबायदि बैसागु फोरबो बा बेबायदि प्रग्रामफोराव जुदि जेखिनिखौ हायो बेखिनिखौ जुदि दिन्थिनो हायोबा, बेरखांहोनो हायोबा आरो साबसिन जायो होननानै आं सानो आरो। Thank you.